गाइखेर गोखै जादो बंलाया साफा मैला गोजा हाय गोथाव नंगौना नङा होनदों गोथाव जादो या सुसो नालाय गोथाव आयो मांग्रेंग्रेंनो नै हंलाया जाखांबाय दे प्लास्टिकआव लुसै हायोब्लाना हंलानो हर हंलाया गारबायसो नालाय गाइखेर गोखैखो ओरै थाबायबो दे थाबायबो ओरै निग्रु थाबायबो नै मोसौ मा होनो अमा गलि बानायगासिनो नै गल' खुरैबेसे जाखो नों गाइखेर दाखा खुरैब्रै सासे आजाया खुरैथाम होखाबाय माने बयाम बेलथायजोब्बाय निग्रु थाबायबो नैबे निग्रु थाबाय माने मोसाबावोसो दे मोसालाय खर' सर' गावहोजोबगोन माथो तिरपाला गावजोबगोन नै मा होनो बेखौ दाउस्रि आथिं नै सासे गाइखेर दाखा जाग्राया नै ओरैनाय दे मे खालाम